लोगोफोर फाइनालि गुवाहाटियाव दङ लोगोफोर दाहाय नै बहा फैदों नायबाय लोगोफोर सान्दुंआ मोनांजोबदों लोगोफोर नोंथांमोननो मा दं मा गैया देखायनो आं नै नोंथांमोना फैबानो जाबाय लोगोफोर अके हाबनि लोगोफोरा ओमफ्राय टिकेट लानायनि उनाव नोंथांमोन देखायलांगासिनो आं दै जा लोगोफोर टिकेटखौ लाबाय आरोना टिकेटआ नै लोगोफोर नै मेदामआ दांगासिनो दङ नै लोगोफोर आंजों सानै दङ ओमफ्राय मा बुंनो बिनानावमोन आगैमोन माने सुद्द'स' थांबाय आरोना बेनि गेजेरावनो पुरा नुसिगोन आरो मा दं मा गैया नोंथांमोना देखायलांगासिनो अके लोगोफोर दा सिङाव हाबबाय फाइनालि नोंथांमोना नायलांबाय थादो आं भइस डाबिं होबाय मानो होनबा बेवहाय कपि राइट फैयो लोगोफोर बेनिखायनो आं नोंथांमोननि गेजेराव भइस रेकर्ड खालामबाय या गाइस नोंथांमोना थाबैनो फैदों नोंथांमोना नायदों नै नोंथांमोना फैनानै बांसिन इन्जय मोनगोन अरिजिनेलाव आरो जायफोरा बरफआव नोंथांमोना थांनो मोनाखै जेनेबा टावां सिक्किम जेराव बरफ दं नङा होमबा नोंथांमोना बेयाव फैनानै एसे इन्जय खालामनो हागोन लोगोफोर फेमिलिजों गाइस लोगोफोर नै एसे फानि खालामबाय गोबां सावगारि नुनो मोनगोन नोंथांमोना नै दा आं जि देखायदों बेनि अनगा आरो गोबां खना खनला सावगारि दं नोंथांमोना फैनानै बेनि एक्सपिरियेन्सखौ लानो हागोन आरो इन्जय खालामनो हागोन फेमिलि गथ' नोंथांमोना थान्दायाथ' गोबां थान्दा आरो लोगोफोर जेराव बरफ थायो बेबायदिनो बे जायगाखौनो नोंथांमोना सेम टु सेम मोनगोन आरो नोंथांमोना गोबां गेमबो दं नै लोगोफोर जायफोर हायो नोंथांमोना गेलेनो हागोन इन्जय खालामनो हागोन लोगोफोर नायलांबाय था मोजां दा नै लोगोफोर बरिया लोगोफोर फैबानो जाबाय नोंथांमोना लोगोफोर आं टाइटेलाव होखाबाय लोगोफोर एड्रेसा नोंथांमोना गुवाहाटियाव फैनानै नागिरबानो मोनखागोन नै गोबां मानसि जादों नै गोबां नै लोगोफोर नोंथांमोनाथ' पुरा इन्जय मोनगोन नै गोजौनिफ्राय माबायदि फैबानो जाबाय लोगोफोर नै नोंथांमोना नै बेबायदि सावगारि फट' खेबनो हागोन नै अ माय गड तार मास्ते नै मोजां लोगोफोर फिलिंसानो बेलेग जागोन नोंथांमोना जेराव बरफ जायगायाव थानाय बायदि नंखागोन आरो नोंथांमोना दै लोगोफोर गोबां इन्जय खालामबाय नोंथांमोना फैबानो जाबाय लोगोफोर येस नै गोबां क्लिक क्लाक आङो माने थाबैनो नोंथांमोननि गेजेराव सर्ट भिडिअ बानायदों फैबानो जाबाय इन्जय खालामबानो जाबाय मजा लाबानो जाबाय लोगोफोर नङा माबा लोगोफोर गुवाहाटियाव फै लोगोफोर नोंथांमोना डाइरेक्ट फै गुवाहाटियाव आं टाइटेलाव होगोन एड्रेसखौ बाराबा दै लोगोफोर अके नोंथांमोननि गेजेराव आं भइस डाबिं खालामनानै फोरमायजोब्बाय नै गोबां मानसि जादोंना नुदों जेनेबा बरफआवनो दंखायो आरो जों जेनेबा बेबायदि